Hi not ma. Hi. Hello होन. Hello. मा खालामदों लोगोफोर होन. आं मन्दिराव फैदों आमलाइगुरियाव होन. मन्दिराव. फैदों फैदों. आमलाइगुरियाव. आमलाइगुरियाव. औ ओरै फै थाबायबोदो दे. Come on. गेलदो मा? गेलदो लोगोसो. गेलदो लोगोसो. आगैसो. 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 आखाइ हम दे. आखाइ हम. ओरै फै. दे come on. Come. नायदो नुबाय नोंसोरखौ. नुदों? Hi होनो. Hi. दे. Hi. नोंना मा नाम? नोंना मा नाम? नों माम जाबाय सना? माम जाबाय? Mami bara khora karnanga goलैयो. ओरै फैदो. Come on. ओरै फै. बिथिं थां बिथिं. बिथिं थां. Mami दा हरदो. र थाथ' र. आयु. दे थांदो मामिजों. Mami. Sunidi. Deh mak biar apa?